थाखुमाखायो आं मिथिखायो। है माखौबा आं बुंग्रा जागोन दे नों खालामग्रा जा नोंखौ बुंगोन गासिबो हाय लोगोफोर होनलायनोसै नैबे जाबाय जोंनि रुम थाग्रा रुम iya जोंनिया बेथारो लिंखारबो कनिका सिख्ला बुरला जारला नै बिथाङा खुदाखौ कलेजाव थांनो थाब ओंखाराथ' आंनि एल'भेरा नैहाय एल'भेरा थाबबो मारिनांगौ दं खालामनांगौ कलेज थांनो ओंखारगासिनो ओइ बिफां मोननायावनो जोंना खाथिखा नै साब्रैबो जोंना आं फैगोनहाय लोगोफोरनि मादाव नै सासेयानो गाहायसिन होनब्रा आंखौ नैनो गाहायसिन दा मोनबाय जोंना कलेजआ बोसोरनैनि कलेज आरो 1.5 बोसोरल'सैसो बोसोरनैनिल' आं सिगां मबाइल गिदिरखौ मोजां केमेरा मोजां मोनैनि बानायाखैमोन दिनैसो बानायबाय आं मबाइल गोदान दिनैनि हिसाबै आङो अ नंगौथ' आरो किपेड मबाइलसोमोन ए फोरोंग्रायासो इउटुबार जानो हागोन आं हाया नै सारमोननि गारिया बिहु मा कलेज नायदो जोंनिया नै जोंनो लास्ट फैग्रा कलेजाव सानफ्रोमबो नै गेट नेग्रा होना साब्रैबो बादुलि गोजा खोमा थाबबो फैनो रोङा जों एग्जाम जागासिनो ना ओइ जालुकबारिजोंथ' सान्दुं नंबाय दा जालुकबारिजों जि गोथां साइज जाजोबदों दंफाङा बैसागु मोनहांहांखाय एग्जाम जादोंलै फानसिलांरा ओइ थास'आ ओमफ्राय आंखौ रायबालाय नै रङिया कलेज क्लास रुम जोंनि बिथिं थांबाय आरो बेवहाय जायामोन जोंना बेलेगावसो जायोमोन ओमफ्राय क्लास जाबाय खोमा क्लास जानो जाबाय दां जाबाय आङो नैबे प्रमिला फुलसुरि से मना फैयाखै आरो हाय नर मालाय माला दिनै फैमा नायदों ना ओइ जुरि ओमफ्रायो ओइ मा मोसानो होनदों मोसानो ना जायो ग्रुप मोनसे मोसानो जाबाथाय मोसागोन जाबाथाय फ्रि मोसागोन जाबा नों फार्स्टनिफ्राय संफ्ला माहाजोना
लाखिनो माने लाखिनो नागिरदों आरो ओमफ्राय मोजां लाखिनो सानदों गोमालांगोन सोर गुमास्रोन बिगियाननि जौगाखांनाया गोबां ओंखारबाय नालाय इन्डियान बुस्थु टिभि सिभि दानि रुवाथिफ्राबो माने उवाल गायहेनजोंहाय खामानि मावला आरो नाय आं भिडिअ खालामदों थायो आथिखालाव रुवानिफ्राव नागिरना मोननो गोब्राब मानोना रुवानिफ्रा फिसाफ्रा मोजां आरो फेसिलिटिस नागिरो रुवाथिफ्रा मोजां मोनलायनाय आथिखालनि मेन बुस्थु माहाजोनफोरनाव रुवाथिफ्रा सोंखायो आरो रुवाथिफ्रा सोंखासिगोन आरो नोंनि साज्ला दंना गैया आरो मिलिसिल दंना गैया रुवाथि नामा माबा देमबायस्रि माहाजोन गिदिर जेबो ओमफ्रायो माबानि नामा मास्टारनि नामा माबा गरखा सेरेला आखाइ थुबा माबानिया माने माइदांस्रिनि आखाइ थुनायखौ फिसालाया सहायनो हायाखै आरो बेवहायनो मेगन खेबलायबाय आरो माइस्रि देमबायस्रि देमबायस्रि इक्टर नामा गुमास्रोन नङा आखाइ थुनायखौ मास्टार डिग्री ना गासिबो मिथिखानांगोन ना उवाल सुंद' सल' खोन्थानांगौनि थाखाय मा खालामगासिनो आं जि मोजां मोनदों बै लासावहाय दा होनाय गोसोथोनायाव आं गोसोआ सानदोंमोन आरो मानसिखौहाय गोसोथोनाय नामा गुमास्रोना बिनि आखाइ थुनायखौ बिनि आखाइ थुनायखौ गोसोथोयोब्रा बिनि थाखायसो बियो सहायनो हायिनि मिल लायनो नागिरोना आरो बियो इथ' आखाइ थुबायना ओमफ्राय सौनो हायासै इयावहाय नों रुवाथि जानानै आरो मानि थाखाय मानो सौवाखै होनना लायोना माहाजोना ओमफ्राय इयावहाय बैयो गुमास्रोना बासायफैयो आरो बेथ' सहायनो नङा ना गावनि गोसोथोनायखौ आखाइ थुबा क्लासानो मेन जोंना कलेजखौ बाय बाय टाटा ओइ थाङा नामा नोंसोरो इखौथ' लाबोथारगोन आं कलेज गबायलै जोंनिया इनि थास' आथिङा गोथावथार जायो खिन्थु इनि इदि गोसोम गोसोमा सिख्ला रायजोसो जोंनिया सिख्ला गोजा आरो कमन रुम चलो अखा हासिगोनलै दा नायदो गाबोन नायदो